मामा सिगां जेब्ला मादैया आंखौ सासे हौवानो फानहरदोंमोन ना बै हौवाया जोबोद माहाजोन आरो आं बै हौवानो गावखौ गथायना लाहैबाय आरो आं बे फैसाखौ बाबानि थाखाय लानानै फैबाय मामा नों फैसाखौ नाजावदो इसा नों मा बुंदों नों थर दङ ना जाम्बि जाखो ना फागि जाखो ना बावलि जाखो नोङो बेफोरबायदि खामानि मावलाबायनो नोम्माया नोंखौ थिनदोंमोन नामा नोम्फाया नोंखौ थिनदों नामा बिदि खामानि मावनो गावखौ गथायनानै फैसा लाना फैनो हो मामा आंलाय माथो गाज्रि खामानि मावखो गावनि बिफाखौ बासायनो थाखायसो बेसेबांखिनि खामानिखौ मावदों आंहा बाबानि सायाव अननाय दङ बेनिखायनोसो मावदों दा आङो आंनि बाबाया थांनानै थाथों आरो मामा आंथ' सानसेबाबो हाबा जाखागोन ना बेनिखायनो आङो बे खामानिखौ मावबाय नोंनि नोम्फायानो थैनानै थांदोंमोन नोंनि नोम्मायानो थैनानै थांदोंमोन थेवबो नों बिदि खामानि मावनो नाङामोन गावखौ जासिना लानाया मा बेसेन दङ मा मुल्य दोनजागोन मा सनमान होजागोन नोङो मामा आं मिथिगौ बियो आंखौ सुख शान्ति लाखिगोन आरो लाखियाब्लाबो जेबो नङा आंनि खाफालाव जा लिरनाय दङ बेसो जागोन मामा मामा बाबानि बेमाराल' हामग्रोथोंसै इसा मोजां मोनाखै आं नोंनि खामानिखौ बाद होदो बे फैसाखौ नोङो जाय हौवानिफ्राय लायदों बे हौवानोनो नोङो फैसाखौ होफिन नोंनि नोम्फाया नोंखौ डक्टरनो थाखाय जासिखाबाय आरो डक्टरा नोम्फाखौ ओरैनो फोसाबनो आखायाव लाखाबाय नों बे फैसाखौ होफिन दानो होफिन मा होनखो मामा बाबाया आंखौ डक्टरनो जासिबाय मा खोथा जाखो बेलाय इसा जेबो दारायलायसै सिरि था माबाफोर गोनां खोथा रायलायदों ओहो जेबो गोनां खोथा रायलायाखै ओरैनो बिमा फिसाजो बिफानि खोथाखौनो रायलायबाय दङमोन आच्छा नोंथांनि फिसाजोजों आं फंनैसो बाथ्रा रायलायनो सानदों हागोन रायलायजागोन मामा इसा डक्टरा नोंजों खोथा रायलायनो नागिरदों बियो जा बुङो नों गासैखौबो औ जागोन नंगौ बिदिल' बुं दे आं मा बुंदों खोनादों दा रायलायनो हासिगोन नोंनि नोम्मा आरो नोम्फायाथ' नोंखौ आंनो जासिबाय आंनि फारसेथ' अके नों दा मा बुङो बे मामा आरो बाबाया आंखौ बबे फानाव खोलैनानै गालांखो आंलाय दा मा बुंनो आं मावबाय गुबुन जानानै थाबाय गुबुन आंलाय दा अबे मोनसे नावआव आगान होनो नाव गंनैयाव आथिं होनाय बायदि आं जाबाय मा होननानै बुंबावनो थांखि सिमाङाथ' गोबां दङमोन गोसोनि हास्थायनाय लुबैनायाथ' गुबुनमोन दा गासैबो हरखाबैनो सोलायलांनो हमबाय ना नोंहा सोरबा मोजां मोननाय दङ मोजां मोननायालाय मा गैयाब्लाबो दङमोन दङब्लाबो गैयामोन नोङो बेफोरखौ मानो सोंबाय थाखो नों आंजों मा खोथा रायलायनो नागिरदों आंनिफ्राय मा मिथिनो लुबैदों बेखौल' सोंदो आं बेखौनो सोंनो नागिरदों दानि जुगाव गासैबो सेंग्राफोरनि आरो सिख्लाफोरनि गाव गावनि गोसो गोरबोजों अननाय मोजां मोननाय थायो थिग बिदिनो नोंहाबो सोरबाफोर दङ नामा आं बेखौसो सोंनो नागिरदों आरो जुदि नोंहा सोरबाफोर मोजां मोननाय दङ आं बे सोमोन्दोखौ सिफायगोन मानोना नोंनि नोम्मा आरो नों दासो रायलायनाय माखासे बाथ्राफोरखौ आं खोनानो मोनदों बिदि जेबो नङा आंनि बिमा बिफायानो आंखौ जोनोम होदों बिसोरनो आंखौ खांदों फेदेरदों फोरोंबोदों फेदेरबोदों आंनि थाखाय दुखु खस्थ'बो मोनबोदों दा मामा बाबाया आंखौ जुदि बिदिनो जाजानो हास्थायदोंब्ला गावसोरनि गोसो बायदि आं बिदिनो जागोन आंनि बिमा बिफाया आंखौ जायजोंनो होयो आं बेजोंनो जानोसै आं बिमा बिफाखौ मालाबाबो दुखु होनो साना दे बिदिब्ला जासिगोन नोंबो जुदि राजिब्ला आंबो राजि दे बिदिब्ला थाथ'दो उनाव मोजाङै रायलायसिगोन आं बेमारिनि खाथियाव थांफिनदोनि मा जानांगौ मा जालांजोबखो सानदोंमोन आं माबा मोनसे
फैबावनो जुदि आं बिमा बिफानि खोथाखौबो मानिया बिसोरखौ आङो जोबनो गैयै जिउआव बावगार हायै दुखु खस्थ होनाय जागोन इसा हा नों बेयाव मानो फैदों नों बेयाव मानो फैदों नों मानो फैनांगौ बेयाव सोरबा नुयोब्ला आंनि मामा मोना बेयावनो दङ बिसोरो नुगोन नों मानो बेयाव फैखो आंनि जानो गोनां हिन्जावनि खाथियाव फैयाब्ला आं सोरनि खाथियाव थांनो माखौथो गिबावदों नोंथ' आंनिनो हिन्जाव जाखागोन ना आरो नोंनि मामाया फैयोब्लाथ' आङो बिखुनजोफोर होननानैसो गोलाव जाना खुलुमखागोन अन्नानै नोङो बेनिफ्राय थांथ' आं नोंजों उनाव लोगो हमनानै रायलायगोन नों बेनिफ्राय थां प्लिज नों बेनिफ्राय दानो ओंखारलांलाय आं थाङा आंनि जानो गोनां बिहावखौ आं नायनानैसो थांबावगोन हे इसोर दा मामाया नुफैबा जाखावथारगोन आं मा खालामनो खोनादोंना नों बेनिफ्राय साइड जाथ' खोथाया गोबां गुला गुजाय जानानै दङ आं नोंनो खोथा होदोंना आं नोंनि खोथा होनाय बायदिनो आंनि जबाना दाबो थिगैनो दङ नों जिंगा दासै नों बेनिफ्राय ओंखारलांथ' दे जागोन आं लामायाव नेनानै दङ दे दसेनि उनावनो फै माथो फैसाया बाहायावसो गोलैनानै दङ आं दानो न'आव थांनानै आबैनो खोन्थाहैनोसै आबैमोनाथ' बे बाथ्राखौ मिथिया आबैमोना मिथियोब्ला हयथ' माबा मोनसेब्लाबो राहा लामा नुनो हागौ आबैनि सेरावनो थांथारनोसै आङो लामाथिंबोथ' थांनो हानाय नंला लामाथिंबोथ' बियो थागोन होननानै बुंथारदों दा बबे लामाथिं खारखोमालांनो आंलाय जियानो जाया आं बेनिफ्राय थांनो नांथारगोन नङाब्ला आङो जोबोर गिदिर फानाव गोलैसिगोन